हाया हालाखि मा होनदों लाइभ नायनो लाइभ हाथ'नाय नायनो नंखाया आङो हेल' गाइसबो हाथ'नाय नंखाया मा होनदों लाइभ नायनो हाथ'नाय नंखाया हेल' मानास बर' हा रिमिना बर' मा ओंख्रि जाखो जोंहा माबासोमोन फलजों जिंखा थास' बिसंजों माबा ना फलजों जिंखा थास' बिसंजों नासोमोन नोंसालाय रिमिना बर' सोर रिमिना ओंखारदोंलै लाइभ होनाय लोगो लोगो नुगोन नालाय हेल' गाइस आंनि जोंनि बर' ब्लग चेनेल फैलायबाय प्रमद नार्जारि हेल' बोरै लाइक दाननो मायाव हरदों नोंलाय इउटुबाव प्रमद नार्जारि हेल' बाजै लाइक दान थेंक इउ जोंना गैलालै माथो इउटुबानो बारायथारला प्रमद नार्जारि मा ओंख्रि बाजैनो ओंख्रिया माबासो जोंना थास' बिसंजों नासोमोन रिमिना बर'आ मा होनदों जोंहाबो थास' बिसंजों नाथुरसोमोननो एखेयानो सं ना ग्रासकाट आं लाइभ होदोंलै पेजाव प्रमद नार्जारि सोरबा लाइक कमेन्ट हरदो NN बाजैनो NN बाजै मा बे बेलेगावसो लांनो सानदों गालाबा मैथा सोलां Andra सोर फैदोंब्रा सोर फैदोंब्रा लाइक साबसक्राइब बानायना होदो अके मैन बहा दं
मानसिफोरा बावथ्रायलाब्रा रावबो कमेन्टबो हरा आं फरायनाय नायदों दिनै आं दिनै फरायनाय नायदों लाइभ साबसक्राइब हरा आसिफोरखौ बुस'नानै हरसिनदों मानानो आं बुस'नानै मा मानसिफोरनि आसिखौ बुफायना होसिगोनसो आं खाथियाव लोगो मोनबा सोरखौबा गोमस्रां आगै फैदोंना जोंहा आइ आब' मा खबरनो खबरा गेजेरावनो ओंखाम जाबाय नामा गोमस्रां आगै रामदास दैमारि बाजै अबे ओनसोलनि नोंलाय नोंनो मा नांगौ बेतला बाक्सानि बाक्सा सालाबारि दा मा ओंख्रि जाखो आब'नो ओंख्रिया थास' बिसंजों नासोमोन गोमस्रां गयारिया मा होनदों उन्दुदो आंबा उन्दुबायनो ओरैनो दसे होनायदों र' उन्दुनो ओंखारनाय मेगनानो जाला मा ओंख्रि जाखो गोमस्रां आगैयालाय मैथाजोंल' नंदा बाक्सा मा गामिनिनो नोंबो पाकरबो बाक्सानि नामा रामदास दैमारि बाक्सा सालबारि फाख्रिगुरिनि जेराव लोक्षि मन्दिर दं होननायावनो जोंनि खाथियाव बाक्सानिसो खमायबो बाक्सा मा जायगानि आब'नो सालबारि फाख्रिगुरि होनबाय मा होनो बाक्सा सालबारि फाख्रिगुरिनि नोंलाय आगै भीगी भीगी हुई थी आं सुबनखातानि सान सकि खाथिनि सानजाखनाखै रामदास दैमारिया ओमफ्राय मा होनदों दीक्षिताया आं मानास खाथिनि आब'नो मानास मानास माबा मिलायदों नारेंगुरि नोरसिनबारि खासिबारि खाथिसो जायो अबे सोरनि सिटा दीक्षिता माबानिसो खोमा बे सामबायमोन गामिनि लावरिपारा होनोखोमा लावरिपारा लांदांपारा खासिबारि साबनखाता बालाय दै गैयै जायगानि सोरबा रामदासा हा नायनो ना मबाइल केमेरानि अबस्थायानो गाज्रि आंना
नोंसोरनाव फैथाराखै आरो खालपानिनिनो बरपेटाराथ' खाथि जोंनिफ्राय बारा गोजान जायो गोजानानो दिसुन जोंनि नोंसोरनावहाय कालपानि कालपानि बाजार खाथियानो ना Jarna Ori, nice. Hi, nice. No, thank you. Mobile camera ni, mobile dan ka? Ni moday sendang. Kamu tahu tak apa? Matos suara. Sama lah. Lain asal lera. Berbau besar. Mobile kan sama mobile. Mobile apa tu? Mana deh kamu sudah waspada ni? Mobile itu sama mana? Ni lain sudah jalan thai. Lain dah lain ada kan? Mangsana गोसोम दे होनबा आब' आं ओंखारथ'बायनो दे आगै जानि इउटुबखौ साबसक्राइब बानायना लानो हो बर' ब्लग चेनेलखौ अनजालि ब्रह्म नाइस थेंक इउ मा ओंख्रि जाखो अनजालि ब्रह्म जाबाय नामा अमा बेदर जाथार हेलो जी काबर जी sedang kami bro रावबो हरा subscribe बानाय नारिबा Bihungkuran mandan itu bihungkuran Ngan bikung ko lang ko din naman ako. Oh, yeah. Yeah. Rồi. Man rồi.
नोंथाङा बबे थांफिनजोब्बायब्रा Hello. Good afternoon. Good night.
दोनथ'नांगोन मा दोनथ'दों केतियाला घेतलं 10 मस्त आहे 52 मग किती होतं मग नाही काही नाही जात 10টা 42 হবে काही नाही जात काही ছাড় না नाही 2 মিনিট হুম ডান্সে উঠতে পারে আসছে ओरै फेनखौबो दं सानदों रावबो गैया फेनखौबाय दं ना मबाइलखौसो गारफ्लांसिगोन
नोंनि नाम्बारखौ हरना मेसेन्जाराव सनाजि नाम्बार गैया होनलायदों। भिडिअ कल भिडिअ कल हरनो दाननो ओमफ्राय मा दोनदो दोनदो आंसो फैया फैया जानायखामोन जोङो मा गाज्रि कमेन्ट हरबाय थानो इउटुबाव बेयाव होबाय थागोन कमेन्ट हराबो उन्दुनो ओंखारनायालाय दोननोसै आं मेगना बोग्रोजोब्बाय
Ơi. Vâng. Không cái gì vậy? Này. Chân gì? Ừ? Này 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 cái nào đây? Negro más verde. Ừ? Negro más verde. Nè. Negro más verde.